दा गिबियावनो मोनसे खोथाया जाहैबाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि सोनाब सानजारिनि दखरानि बानजायनायावहाय बहाय आंबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै फैदों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जनाय जिल्लानि नेहाथारि एक्स बेल्टि वेलफेयार ससाइटिनि क'क्राझार लखिमपुर जिल्लानि लोगो नेहाथारि आइजो अनसाय आफादनि जिल्लानि गाहाय नेहाथारि लोगोसे माखासे दैदेनगिरिफोर बहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्लानि लोगो नेहाथारिबो दं बहाय नुजाथिफैदों लोगोसे आईटीडीपी बर्डनि चेयारमेन जानो गोनां फैलाव मोसाहारि बिथाङाबो दंफायो दा बहाय फैनायनि थांखियानो जाहैबाय जे बहाय जोङो बोसोरफ्रोमबो नुयो जोङो बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रोमबो दै लोमजानाय थानायखौ नुबाय थादों जिहेतु दैमाया खाथि जाबाय बेनिखायनो देग्लायबो दैयाथ' जाबाय बिथांमोना सप्तासे माने लोमजाबाय जाहैबाय दा बे हिसाबैनो जोङो जोंनि हारिनि बिदा फंबाय हिसाबै जों बिथांमोनखौ नायनो होननानै फैनाय जादों दा बहायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब सानजारिया मोननैसो मुवा बेसाद लाबोफादों दा बिथांमोनखौ आङो मिरु खौसेथि आफादनि जानानै बिथांमोन आं थोंजोङै साबायखर बावबाय लोगोसे दिनै रायजोफोरा बे हाइलेन्ड प्लेटफर्माव थानोथ' जायगा गैला गासै 30 न'खर दं जाहैबाय बे 30 न'खरनि मादाव थानो जायगा गैया मोसौ दोननो जायगा गैया अब्लाबो नैबे सरकारा बानायना होनाय पन्सायत आरो मिसिं अट'नमास काउन्सिला बानायना होनाय बहायनो बिथांमोना मोसौ मोसाफोरखौ बोरमा माने अमाफोरखौ बिथांमोना बहायनो लानानै दोनथ'दों खोब दुखु गोनां जादों बेनिखायनो जोङो खावलायनाय थागोन जे सरकारखौ আমি মানে সরকারক আমার সংগঠন ফালৰ পৰা আমি অনুৰোধ থাকিম যে ইয়াত অন্তত একো নহ'লেও এই হাইলেণ্ড প্লেটফৰ্ম আৰু এনেকুৱা অলপ ডেভেলপমেণ্ট ধৰণৰ কমিউনিটি হল লগতে এই গাঁওসমূহৰ এই গাঁওবোৰৰ কাৰণে বাৰিষাৰ সময়ত যাতে ৰাইজে নিৰাপদে থাকিব পাৰে তাৰ বাবে নাও বনাই দিব লাগে এইটো মই মানে আমাৰ ফালৰ পৰা ডিমান্ড কৰিছোঁ আমাৰ সংগঠন ফালৰ পৰা চৰকাৰে যাতে এইটো চাই নহ'লে যুগ ধৰি যেহেতু ইয়াত মানে বসবাস কৰি আছে বহু ৰাইজ আছে এই সকলে বিৰাট দুখ কষ্টৰে থাকে এইটোৰ কাৰণে নাও হাইলেণ্ড প্লেটফৰ্মটো যিমান পাৰে বনাই দিব লাগে বুলি মানে আমি ডিমান্ড কৰিছোঁ आङो बेखिनिखौनो बुंबाय जे सरकारा बेखौ हाइलेन्ड प्लेटफर्म आरो लोगोसे नावफोर दैज्लाङाव बेरायनो थाखाय होनांगौ जों बेखौनो नुदों आरो रायजोफोरा खोब दुखु खस्थ' दं फारसेजों कर'नाबो जादों फारसेजों दैबाना जादों दा बेनिखायनो फारफ्रोमनिफ्रायबो जोङो गिख्रंथाव जादों जोंनि जिउफोरा दा बेखौ जों नुदों बेनिखाय इसोरा जाहाथे मोजाङै लाखियो बयखौबो मोजाङै लाखियो आं बेखौनो खावलायगोन आरो जोंनि फैनायनि थांखिया बेखिनियानो जे मोनद'सो फिसा बिथांमोननो खौसेथि बर' सुबुं आफादा आरो जोंनि थाफानाय संगठनफ्रा आफादफ्रा लाबोनानै रानफैना होदों जेरै केन्डेल थाबाय सलाय थाबाय सिरा थाबाय बिस्कुट लोगोसे केरासिन थाव बिथांमोना होफैदों दा बेखायनो जों बेखिनिखौनो जि हायो होफैनाय जादों आरो बेयाव जाय सुबुंफोरा न' लोमजानाय बिसोरखौ मायावबा दोननायनि उपाय खालामनाय जादों दा जोंथ' मिथिला खिन्थु जों बेखौनो अनुरोध खालामगोन जे जिहेतु हा हुफोर खम जालांबाय मोननो गैला दस्रायावबो नों हादान नागिरनोबो थांनोबो हाला बेनिखायनो जों जिहेतु बेवहाय दै बायखांबानो बहायनो थानो नांगोन आरो जों डिमान्डथ' खालामगोन जोङो जुदि सरकारा हायोब्ला बिथांमोनखौ 30टा न'खरखौ अन्तत बहाबा माने गोजौ जायगा नागिरनानै बहाबा लांदां जायगा जुदि दङब्ला बे जायगाफोराव लांनांगौना जों खावलायगोन आरो बेखौ बेबस्था खालामनायनि सिगां बे बिथांमोना जाहाथे माने नावनि बेबस्था हाइलेन्ड प्लेटफर्म बेबस्था आं बेखौनो गोख्रोङै माने खावलायगोन आं बेखौनो गिबियाव खावलायनो लुबैयो आरोखि लोगोसे केरासिन थाव बिथांमोना होफैदों दा बेखायनो जों बेखिनिखौनो जि हायो होफैनाय जादों आरो बेयाव जाय सुबुंफोरा न' लोमजानाय बिसोरखौ मायावबा दोननायनि उपाय खालामनाय जादों दा जोंथ' मिथिला खिन्थु जों बेखौनो अनुरोध खालामगोन जे जिहेतु हा हुफोर खम जालांबाय मोननो गैला दस्रायावबो नों हादान नागिरनोबो थांनोबो हाला बेनिखायनो जों जिहेतु बेवहाय दै बायखांबानो बहायनो थानो नांगोन आरो जों डिमान्डथ' खालामगोन जोङो जुदि सरकारा हायोब्ला बिथांमोनखौ 30टा न'खरखौ अन्तत बहाबा माने गोजौ जायगा नागिरनानै बहाबा लांदां जायगा जुदि दङब्ला बे जायगाफोराव लांनांगौना जों खावलायगोन आरो बेखौ बेबस्था खालामनायनि सिगां
बे बिथांमोना जाहाथे माने नावनि बेबस्था हाइलेन्ड प्लेटफर्म बेबस्था आं बेखौनो गोख्रोङै माने खावलायगोन आं बेखौनो गिबियाव खावलायनो लुबैयो आरोखि আজি আমাৰ চেৰাংচি গাঁৱত আজি এসপ্তাহলৈকে ইয়াত বানপানীত আমি ভুগি আছোঁ গতিকে আমাৰ ইউনাইটেড ব'ড পিপল অৰ্গেনাইজেশ্যনৰ পৰা আমাক চাবলৈ আহিছে আজি গতিকে সিহঁতে আমাক ভাল কথাই বুজাই দিছে যাতে ভালে থাকিব লাগে ভালে কুশলে থাকিব লাগে বুলি আৰু তাৰ পৰা আমাৰ তেনেকৈ আমি বহুত কষ্টকৈ ভুগি আছোঁ আমি ইয়াত আৰু আমাৰ গৰু ৰাখিবলৈ ছাগলী যিকোনো জীৱ জন্তু আৰু মানুহ থাকিবলৈ কাৰণে আমাক প্লেটফৰ্ম লাগে আৰু কমিউনিটি হল লাগে ৰাইজে যাতে আমি বানপানী শেষ হোৱাৰ পাছত ইয়াৰ পৰা আকৌ ঘৰত থাকিব পাৰোঁ যাতে বানপানী উপদ্ৰৱ হ'লে যাতে প্লেটফৰ্মত আহি আমি চবেই থাকিব পাৰোঁ জীৱনটো যাতে বচাব পাৰোঁ সেইকাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াকে কৈ মই বক্তব্য সামৰি মাৰিছোঁ বানপানীৰ পৰা কেতিয়া হৈ আছিল কেতিয়াৰ পৰা হৈ আছিল এই বানপানী আৰু এই বানপানীটো কমচে কম 15-20 দিনৰ পৰাই হৈ আছে গতিকে আমি ইয়াত দুখে ভাগৰে বসবাস কৰি আছোঁ যেনে তেনে ওখ ভেটিবিলাকত বিচাৰি চাং বনাই বহি আছোঁ গতিকে আমাক ইয়াত ফুটফুটি পালে ভাল আৰু প্লেটফৰ্মত ঘৰটো বনাই দিব লাগে ভালকৈ আৰু লেট্ৰিন লাগে টিউবৱেল লাগে এই ওখ ভেটিত থাকিবৰ কাৰণে আৰু এই বানপানীত হোৱাত চৰকাৰে কিবা কিবি এই বানপানী হোৱাত চৰকাৰে চাউল অলপ চলপ দিছে বাৰু তাৰ পৰা আমাৰ এই ইউনাইটেড ব'ড পিপলৰ পৰা অলপ দিয়া হৈছে বৰ্তমানলৈকে একো দিয়া হোৱা নাই গতিকে বহুত অসুবিধাত পৰি আছোঁ ৰাইজে এইখিনিকে কৈ মই মোৰ বক্তব্য